पूर्णा परम ब्रह्म ज्योतिस्वर खुलुमबाय गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जों ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों जोङो मोनसे गोनांथार आयदा फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे आयदायाव जोङो सावरायगिरि महरै जोङो मोननो हादों जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि आफा रुसेल बसुमतारी। गिबियावनो आफानिसिम ब्रह्म गियान चेनेलनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। नंगौ जोङो थांनाय समफोराव जिल्लानि सिङाव थानाय गोबां प्रसारक आइ आफामोननिफ्राय बेबायदि जोङो सावरायनायखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। नाथाय गाहाय फोसावगिरि हिसाबै नों आफाखौ दिनैसो जोङो लोगो हमनो हादों बा लोगो मोननाय जादों बेबायदि। दा जियानो हक दिनैनि बे आयदानि गेजेरजों नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम जोङो आफानिफ्राय ब्रह्मआ माखौ बुङो बे आयदानि सायाव जोङो गुवारै सावरायगोन बा आफानिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन। दा आफानिफ्राय आं गिबि सोंथि हिसाबै जों जे ब्रह्म होननानै बुङो बे ब्रह्मआ थारैनो मा बेखौ एसे गुवारै खेंफोरनानै होदो आफा। गिबियाव आंनि गोरबोनिफ्राय ब्रह्म गियान चेनेलनिसिम खुलुमनाय थाबाय। दा ब्रह्म होनोब्ला जों ओरैनो गोरलैयै लायो खायसे आरो जिहेतु गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया परमहंस शिब नारायण स्वामीनिफ्राय लानानै फैनाय जिथु धोरोमनि निति बेखौनो जोङो ब्रह्म धोरोम होननानै मानियो। नाथाय गुबैयै ब्रह्म होननाय सोदोबा एसे आलादा। थारमाने ब्रह्मआ बियो मोनसे धोरोम एबा नितिखौल' बुजाया। ब्रह्मआ गोबां गिदिर गुवार नायख'नो हाया हमख'नो हाया बुजिख'नो हाया मोनसे बियो बिमुं। जेरैहाय संस्कृत श्लोकआव दङ ब्रिंहति बर्धते अतिशय लक्षणम। जाय मुवानिफ्राय बांनाय एरनाय फेहेरनाय जेरैहाय नुनो मोनो बे लक्षण थानाय मुवायानो ब्रह्म होननांगौ। जेरैहाय हमनानै ला फांसे बिफाङा बेगरनि दारै एरो बेहाबो ब्रह्म सक्ति दङ। मानसियाबो बिदिनो फिसा फिसौ जानानै एरो मानसियाबो ब्रह्म सक्ति दं। दाउसिन दाउला गासिबो फिसा फिसौ जानानै एरो बेबादिनो दाउआ बिदै दैनानै एरलायबाय बेहाबो ब्रह्म सक्ति दं। बिदिनो गांसोफ्रा खायसेया रोदाजों एरो खायसेया बेगरजों एरो बेफोर गासैबो ब्रह्म सक्ति। ओंखायनो ब्रह्मखौ हमदांनांगौआ जोंबादि साधारन सुबुंनि थाखाय नङा। थेवबो आफामोनहा सोंबाय जेथिया जि एसे मिथियो आं बेखौ खिथानांगोन नङा होमबा। दा जों ओरैनो बै समाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया परमहंस शिब नारायण स्वामी आफानाव जों बे धोरोमखौ मा होननानै फोरमायजाथाव होननानै सोंदोंमोन। ओरैनोथ' परमहंस शिब नारायण स्वामी आफानावथ' बैदिक सनातन सयतल' होननानै फोरमायदोंमोन। ओमफ्राय स्वरुपखौ मोनहैनो थाखाय जों बहानिफ्राय फैदोंमोन बेखौ मोनफिनहैनो थाखाय नैबे जग खान्थिजों मोननो हायो होननानैल'सो परमहंस शिब नारायण स्वामी आफाया बुंदोंमोन। दा बर' माहारिनि गेजेराव लाबोनाय लोगो गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया जे बेखौ सोंबाय जेथिया परमहंस शिब नारायण स्वामी आफाया बेनिफ्राय गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाखौ बुंबाय मा होनना बुंखो जेनेबा बेखौ नोंसोरो जिहेतु ब्रह्मखौनो सिबिनाय ब्रह्म सक्तिखौनो सिबिनाय बे हिसाबै नोंसोरो ब्रह्म धोरोम होननानैबो लाहैनो हागोन होननानै होनायलाय बावहायसो गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया बेखौ बैदिक सनातन सत्य ब्रह्म धोरोम होननानै बिमुं होनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव फोसावदों। बिनिफ्रायनो ब्रह्म धोरोम सिबियारि ब्रह्म धोरोम सिबियारि आसलथे गुबैयै बुंनो थाङोब्ला सयत धर्म आरो धोरोमा जों फाराग बुजियो। जेरैहाय
ख्रिष्ट धोरोम औ बाथौ धोरोम औ इस्लाम धोरोम बैष्णब धोरोम बेफोरबायदि जों आलादा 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 धोरोमखौ हमनानै लायो आदसा नाथाय मोनसे खोथा जेसेबांनो जोङो नामाकरन खालामदों औ बिमुं होनाय लोगो लोगो मोनसे बुस्थुखौ आलादा सिनायथि होनाय आलादा जायो ओंखायनो सैत धर्मआथ' मोनसेल' इसोराबो सासेल' मोनसेल' इसोराबो खिन्थु बिमुंखौ लानायनि थाखाय जोङो गोबां खोन्दो खोन्दो जालांबाय खोन्दो खोन्दो जादों आरो गावजों गाव सैथो एसे बुस्थुआ गोमालांबाय एना एनियाबो जादों औ जिहेतु सैथो बे सैथोनि थाखायदि जों बयबो अनलायनांगौ बेखौ बुजियालासिनो जों मा खालामखो नोंसोरलाय ख्रिस्टियानसो नोंसोरलाय ब्रह्मसो नोंसोरलाय बाथौसो नोंसोर इस्लामिसो नैबादि गावजों गाव अथ'स' जों इसोर सासेनि धोरोमनि मुङाव हिंसा धोरोमनि मुङै हिंसा हिंसि धोरोमनि मुङै थर्क बितर्क बाद बितन्दा बायदिसिना जालांबाय नासयलायनाय जालांबाय नै बेनिखायनो बै सोरबा ख्रिस्ट' सिबियारियाबोदि ब्रह्म बै सोरबा इस्लाम सिबियारि बिदि ब्रह्म बेनिखायनो रावखौबो नेवसियालासिनो बयबो गाव गावनि अहंखार देरगानाय दुबगांनाय मान अपमान जेननाय देरहानाय गासैखौबो नागारनानै जोंदि ब्रह्मनि फिसा जोंनि निति जिथु खुलुमनाय निति आसार खान्थि बेल'सो आलादा आलादा होननानै गनायलायनानै लाबानो जोबो आरो जिहेतु गासैबो बेदावबो बुंदों उपनिषदावबो बुंदों आरो बिनिफ्राय परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु सारिनित क्रिया परम कल्याण गीता अमृत सागर क्षुद्र ग्रन्थावली सेथि क्षुद्र ग्रन्थावली नैथि पुर्ण साधना बे सयखान बिजाब बेनिफ्राय लोगोसे गावनि दावबायनायखौ होनो ब्रह्म बिदान्त बेजों 7था बिजाब दङ बेवहायनो रोखा रोखा बुंलांदों हे मुलुगनि हिन्दु ख्रिस्टियान पाद्रि मौलबि पण्डित साधु सन्यासि सुबुंफोर नोंसोरो गाव गावनि देरहानाय जेननायफोरखौ नागारनानै गासैबो सैथोखौ सिनायनो नाजा जुदिहे इस्लामिफ्राबो बुङोबा सानजोथियाखौनो आल्लाहनि नुर खुदार नुर आरो ख्रिस्टानफ्राबो बुङोब्ला गड इज लाइट इसोरा सोरां इसोर फहर बेबादि बुङोबा ब्रह्मआबोथ' ज्योति स्वरूप होनना बुंदों बेबादिनो जोंमा महर होनना बुंदों बर' बेनिखायनो बे गासैबो सोरांखौनो बुंदोंबा सानजोथिनि अनगायै बहा सोरां दङ आरो ब्रह्मआ जिहेतु एरनाय सक्ति बारायनाय सक्ति जार बारन शक्ति आसे सये ब्रह्म होनना बुंदों परमहंस बाबानि बिजाबाव बेखौ नायोब्ला जों गासिबोथ' ब्रह्म ना दा ब्रह्मनि सोरजिनाय नैबे बिश्व जगतखौ बिश्व ब्रह्माण्ड होननानै बुङो बिश्व ब्रह्माण्ड बे बिश्वआ ब्रह्मनिनो दाउदै ब्रह्म दाउदै होननानै बुंनाय ब्रह्म अन्द ब्रह्म माने ब्रह्मआनो अन्द माने बिदै ब्रह्मनि दाउदैखायनो बिश्वखौ बिश्व ब्रह्माण्ड होनना बुङो आरो बे ब्रह्मनि बिदैयावनो जिथु लाथिख' बुहुम बे लाथिख' बुहुमावनो थानानै जोङो मा खालामदों बसुमति बिमानि गाइखेरखौनो जानानै देरदों जों बेनिफ्रायनो जों माइ माइरं मोन्दों बेनिफ्रायनो फिथाइ सामथाइ मोन्दों जों गासैबो समस्त दै आरो जेरैहाय जोंखौ उन्दै समाव जोंनि बिमाया जों बामनानै जों उन्दै समाव बिमाया ओंखाम जादोंना मादों जों मिथिया नालाय बिमाया बामना ओंखाम जाबाय थाबाबो जों जेरैहाय खिना होयो बे खिनाय समाव जोंखौ जेबो बुङालासिनो पापि गथ' जानाय समाव मिथिया मा मिथिया खिना होबाय होनालासिनो बे सिरि सिरि जानानै उनावसो जोंखौ फोसाबोमोन मानो होनब्ला गावजों लोगोसे ओंखाम जानायफ्रा जाहाथे जेबो मिथिया नङाबा सोरबाया मुगैसुलि थायो बे हिसाबै बिमाया जेरैबायदि फिसाखौ अननानै उनावसो फोसाबो थिग बिदिनो बसुमति बिमायाबो जोंखौ बे बसुमति बिमानि बिखानो होनदों बेवहाय खिसोम हासुजों खालामो जोङो जावख्लाब खालामो बेवहायनो बायदिसिना आबाद मावनानै जायो थेवबो जोंखौ मालाबाबो आंखौमानो जावदों नासया बेनिफ्राय बेबादिनो जोङो बिमानि आहारखौनो जानानै बयबो हिन्दु ख्रिस्टान इस्लामि बाथौ ब्रह्म गासैबो जिबि सुबुङानो बिनिफ्रायनो गांसो जाग्राया गांसो जादों ओंखाम जाग्राया ओंखाम जादों फिथाइ सामथाइ जाग्राया फिथाइ सामथाइ जादों बेबादिनो जोंखौ खांदों बसुमतिया बेनिखायनो बे ब्रह्मनि बिदै बे बिदैनिफ्रायनो जों मोनजाबाय थायो बेनिफ्राय जिहेतु ब्रह्म तत्त्वआ गोबां आयदा दङ बे गोबां आयदानि बिथोराव नै दा किसु मानसिफ्रा जोंखौ बुंनो हमो जे गासैबो ब्रह्म होननानै गावसोरनो बुङो बे जिउ जिबि
बिरग्रा थब्लग्रा रज'ग्रा थाबायग्राफ्रा ब्रह्मआनो जोब होनना बुङो बे ब्रह्मआलाय ब्रह्मखौलाय मानोथो मैगं थाइगंफोरखौ खेबस'लाबायनानै जायोब्रा बिसोरलाय मानोथो ओंखामफोरखौ जाबावो बेफोरबायदि मोनसे थारसिलो बादि बुंनाय मोनो बिसोरो खिन्थु बुजियाव बुङो बिसोरो बेनिखायनो जों बेखौ स्पस्त' खालामनाया मोजां जे जों जाय मुवाखौ जायो जेनेबा लाफा मैगङानो जा जोगोनार फिथाइयानो जा जोगोनार बिजौआनो जा आरो जों ओंखाम दै फिथाइ सामथाइ जादों बे गासैबो आत्मा गैया आत्मा गैयैखौसो जों जायो बेनिफ्राय आत्मा गोनां बबे होनबा जायनाखि हमबानो बाब्राबो थैजानो गिनाय फैयो आरो हास'नो लाबानो बाब्राबो जेरैहाय एम्बु ना बायदिसिना आरो मानसियाथ' आरो थैगोन होनबानो खारलाबायोना बेबायदि आत्मा गोनांफोरखौ जों जाया आरो आत्मा गोनांफोरखौ जोंखौ जानो होआखै मानोना परमहंस शिबनाथ स्वामी आफाया गावनि फोरोंखैलान बिजाबाव दोनलांदों बुंलांदों फक्का फक्क माखौ जाग्रा जाजाग्रा आरो जाग्रा उखैनाय समाव जेखौ सिगाङाव मोनदों बेखौनो जानानै जिउ आत्माखौ गोजोनै लाखि जिउ आत्माखौ दुखु होनो नाङा होननानै मानोना नोंनि जिउ आत्माया परमात्मा स्वरुप बेखायनो बेखौ दुखु होनो नाङा जेखौ मोनदों बेखौनो जानानै फोथांना लाखि आत्माखौ नाथायबा बैथिं बुंहैबाय नाथायबा जुनारनि आहारा बेलेग सुबुंनि आहारा बेलेग जुनारा जुनारनि आहारखौ जाथों जायफोर मोसा लख्रा सिङाव बिसोरो बेदर जाग्रा बिसोरो बे गोथां गोब्राब जाखागोन बिसोर जाथों मानसिया मानसिनि आहारखौसो जानांगौ मानसिनि थाखाय इसोरा फिथाइ सामथाइ माइ माइरं बायदिसिना मैगं थाइगं सोरजिखादों बेखौ मानसिया जानानै जिउ खांनानै थानांगौ बेसे मोजां बुंलां बेनिखायनो जों माखासे ब्रह्म धोरोमारि जिथु प्रसारक प्रसारिका बेनिफ्राय पुरहिता बिसोरो हानाय मानि निरामिस जानो नाजानांगौ आरो होमबासो गुबुनखौबो फोरोंनो गुबुनखौबो बुंनो गोरलै जायो आरो बिनिफ्राय पुरहित खालामनाय समाव जायनाखि निरामिस भुजि प्रसारकआ पुरहित खालामोब्ला बिनि फिथाइया साबसिन जायो होननानै ओंखायनो बे समाव ओरैबायदि जालांगासिनो दं दा एफा एफा नाजालायगासिनो दङ आइमोनहाबो आफामोनहा प्रसारकफ्रा आरो बिदिनो उनाव जालाङो जाहाथे आं बेखौ परमात्मानि खाथियावनो आर'ज खालामो बेनिफ्राय ब्रह्म तत्व दा जोङो तत्वथिं हाबनांगोन आफा तत्वथिं हाब्लाबा जों ब्रह्मआ मा जिनिस बेखौ मिथिया जोंनि दहाय बुंखाबाय ब्रह्मआ सोरजिग्रा ओमफ्राय माजों सोरजिदों आरो जोंखौ माजों हमथादों ब्रह्मआनो धोरोमखौ लाखिदों ब्रह्मआनो सोरजिदों जेथिया तत्वथिं हाबनांगोन गिबियावनो थोंजोंनो परमहंसनि धोरोम बिजाबा 7 तत्व दङ बे 7 तत्वनि बिथोराव गुबैयै सेथियावनो दङ जोंनि ब्रह्माण्ड जिथु ब्रह्मनि बिदै बसुमति बिमा प्रिथिबि हा बे हाया जाबाय इसोरनि आथिं जोंनिबो हारा मोदोम बिगुर खोमोन रोदा रुदु जानानै मोनबा बाहागो जोंनाव सिथाबनानै दङ बेनिखायनो जों इसोरनि फिसा होननानै जों बुंनो हायो इसोरनिफ्राय मोननाय अंगखाय आरो बेनिफ्राय दैया जाबाय इसोरनि थै जोंनिबो थै खदै हासुदै गोलोमदै आरो जोलै बिरजति जानानै जोंनाव दंखायो बेनिखायनो जोंबो ब्रह्मनि फिसा जिहेतु जों बिरजतिजों जोलै फेहेरो ओंखायनो ब्रह्मनि फिसा बेबायदि आरो बेनिफ्राय अरा इसोरनि खुगा अग्निमुखे खादन्ति देबा होनना बुङो इसोरा अर खुगाजों जायो बेनिखायनो जोङो परब्रह्म परमात्माया सोरजिखानाय मुलुगाव जेसेबांनाखि फिथाइ सामथाइ गोदै गोथाव मिलौग्रा रस गोनां फिथाइफोरखौ जा एसे बाजाराव बायना मोनो बुथुमनानै बा बारियाव दंबा गायनाय खमलाफोर बायदिसिना रस गोनां बेफोरखौ बुथुमनानै अग्नि ब्रह्मनि खुगायाव आहुति होनांगौ बेवहाय नाथायबा खारै गोनां बुस्थुखौ होनो होआ जेरैहाय थाइबेंआथ' खारै दं मोदोमफुलफ्राथ' खारै दङ बेफोरखौ जग' होनो होआ गोमोनबाबो होनो होआखै नाथाय जोंना खायसे होनो नागिरो गोदै दङ मोदोमफुल फिथाइयाथ' गोदै जायोमोनब्ला बे गोदै जानायखाय होनो नागिरो नाथाय खारै दंदेरो बेवहाय बेनिखायनो खारै जातीय बुस्थुखौ होनो नाङा बेबादिनो अद ब्रह्मआबो जोंनि सोलेराव रायलायनो हानाय सक्ति उखैहोनाय मेंहोनाय उन्दुनो ओंखार होनाय बेबादि महरै जोंनाव सोलेराव हाबनानै दं आरो जायनि जाहोनाव जों अरजोंसो रायलायनो हादों आरो अर थानायखायसो नों आफाया खोनासंनो हादों आंबो अरजों बखिबाय थादों बे अरा नङाबा जोंनाव जिउ बाराबो हाबलाय ओंखारलाय जानो रोङा थिग बेबादिनो आफायाबो अर थानायखाय 98 डिग्रि थानायखायसो आं बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो गोहो मोनदों
बेनिखायनो जोंबो अर ब्रह्मनि फिसा अर ब्रह्मजोंनो सोरजियो नालाय बेनिफ्राय बारा जाबाय इसोरनि जिउ बार बे जिउ बारा जोंनावबो जिउ बार जानानैनो दङ आरो बेनिफ्राय बेखौ जोङो मा महरै मोनदों जोङो प्राण अपान ब्यान समान उद्यान बेनो जिउ बारबो जानानै दं आरो अपानजों जायै बार जेखौ जों खिफिगारो गोरगारो बेफोरबायदि जानानैबो दं आरो बेनो थैखौ नारनाय ब्यान जानानै दं आरो देहायाव समानै गोसारनानै थानाय बार आरो बेनिफ्राय उद्यान माने गलांफिननाय एंगार हरफिननाय बार बेबायदि जानानै दं बेनिखायनो बारनिफ्रायबो जों मोनलायबायमोनबा बेबायदिनो जोंनो होबाय थादों इसोरनि महर बेनिखायनो नैबेयाव आरो अख्राङा इसोरनि खर' जोंनिबो खर' आरो बेजों लोगोसे माखासे लांदां जायगा बे अख्राङा गैयाब्ला आफामोनहा नै दा बेसिम फैनो हादों आरो गारि मटर खारनो हादों एर'प्लेन बिरनो हादों आरो बे अख्रांनि दारैनो गासैबो सृष्टि जादों आरो अख्रां थानायखाय बहाबा टिभि प्रग्राम जादों रेडिअ प्रग्राम जादों खोनाफैदों फनजों रायज्लायनो हादों नाथाय बे दाह्रा सिङाव गालदाब थाबा जोंथ' एब्रेनो हायामोन जेबो खोनानाय नङामोन थिग बिदिनो जोंनावबो 9टा दरजा जानानै दं जेरैहाय मेगन मोननै गन्थं दोंनै खुगा मोनसे खोमा मोननै बे मोनस्नियानो जाबाय बे 7था मोखां मोनसे रावाव बुंदों हप्तमुखि अश्व 7था मोखांनि गराय बा 7था खुगानि गराय बे मोनस्नि मोखां मोनस्नि खुगानि गराया जोबोद खारो बे जोबोद खारनायखायनो जेखौ बे खारनायखौ माखौ बुजायदों जोंनि ब्रेना बोजों गोसोआ थाङो माबायो बे जोंनि अन्तर आत्माजों जिहेतु सोमोन्दो दङ बे खारो बे खारनायखाय गराय होननानै बेखौ बुंदों बेनिफ्राय गाहायथिं दङ जोंहा माखासे गोजाम गारग्रा खिगारग्रा हासुगारग्रा बे नाला मोननै दङ बेखौ लानानै 9टा बे 9टा दरजानि मन्दिरा जोंनो बेनिखायनो बे ब्रह्म मन्दिरम होनना बुंनायखौ बे ब्रह्म मन्दिराव जोंखौ गोथै सहआव सोनो होआखै नाथाय ब्रह्म मन्दिराव गोथै सहआव दासो होनबाथ' रावबो बुजिनाय नङा जोंथ' बै जौगालायावथ' गोथै सहआव सोखाया खिन्थु नैबे जोंनि जिथु क्षुद्र ब्रह्माण्ड बे क्षुद्र ब्रह्माण्डनि ब्रह्म मन्दिराव जिहेतु जोंखौनो ब्रह्मनि फिसाखाय ब्रह्म होनबाय नालाय गासैखौबो बांगालानो जा सेमसायानो जा गार'आनो जा गासैबो ब्रह्मनि फिसा नालाय बे बेवहाय ब्रह्म मन्दिराव गोथै सहखौ दासो होननाया जाबाय जों जायखौ बुथारनानै जानो गोनां जायो आत्मा गोनां जिउ जिबिफोरखौ बुथारना जानो गोनां जायो बेखौ गोथै महरै दासो होनांगौ आरो बेनिखायनो ब्रह्मफोरखौ निरामिस जानो होयो आरो बेनिफ्राय अखाफोरा जाबाय इसोरनि गोसो अखाफोरा इसोरनि गोसो जोंनिबो साननाय हनाय संकल्प बिकल्प होनना बुंगोन बेबायदि गोसो जानानै जोंखौ दैदेनगासिनो दङ आरो बे सानजौथिया जाबाय इसोरनि मेगन जोंनिबो बुद्धि सोलो बेबादि सोलो गोथां महरै जों दङ जों मा मावनांगौ बेखौ सिरि मोनहोग्रा जोंखौ गियान होग्रा सानजौथिनिफ्राय जों मोनदों बे साननि ज्योतियासो जोंखौ हमथागासिनोबो दं आरो साननि ज्योतिजोंनो जोंखौ दानि आफामोनखौ था नोङो हरिसिंगानि खोला आमुक बाबानाव ओरैबायदि लानानै फै होननानै थिनहरलायबाय बे गासैबो बिनि गेलेहोनाय बिनिनो गेलेहोनाय गासैबो नैबेनिखायनो ब्रह्म तत्वआ जोबोद गोब्राब बेखौ लानानै बेनिफ्राय शिबर अष्टमुर्ति होनना बुंबावदों मोनसे माखौ लादों होनबा जोंनि जिथु देरगानाय दुग्गांनाय अहंकार जोंनाव बे 7था थासेयावबो जोङो अहंकार जायो मालाबा बे अहंकारखौ लानानै शिबनि अष्टमुर्ति होनना बुंदों गोजौआवबो दङ हाथरखि हाला ग्रह नक्षत्र बेखौ लानानै शिबनि अष्टमुर्ति जादों बे हा दै अर बार अख्रां अखाफोरखौथ' जोङो जग होनाय समावनो गायत्री मन्त्रआव ओम भु ओम भुवा ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम होननानै रायखांखायो बेखौ गासैबो रायखांनाय जाखायो नैबेनिखायनो गुबैयै बुंनांगौआ जोंदि ब्रह्म जग होयो ब्रह्म होननाय लोगो लोगो अराबो ब्रह्म बिफाङाबो ब्रह्म मानसियाबो ब्रह्म दाउसिन दाउलायाबो ब्रह्मआनो जाजोबखाबाय जेथिया नैबेनिखायनो अग्नियाबो ब्रह्म जाबाय अर ब्रह्मआव जों आहुति बेनिखायनो ब्रह्म तत्वखौ बुंनांगौबा हा दै गासैखौबो रायखांजोबनांगोन गासैबो सोमोन्दो थाजोबखायो हमनानै ला परमहंसनि बे बिजाबफ्राव जेसेबांनाखि तत्व
बेखेवनो गोनां दङ सान्थौ बेखेवनो गोनां दङ आयदा बेखेवनो गोनां दङ मानसिया मा मावनांगौ बेफोर दङ मानुषेर कर्तब्य आरो अग्नि ब्रह्मर गुन दङ आरो सारनित क्रिया काहाके बले दङ बेफोर गासैबो नैबे ब्रह्म तत्त्वआवनो लाबोनो हायोबा फैयोबा नाथाय जोङो समखौ नायनानै मालाबा भक्तफ्रा उसाव बादाव जायो जिरायनो हाया बेफोरबायदियाव जोङो फुसंनो गोनां जायो बेवहाय माखासे गोमालाङो आरो थालाङो आरो नैबेनिखायनो दा जोङो ब्रह्म तत्त्व मथे ब्रह्म धोरोमखौ लानानै परमहंसआ मा बुंलांदों बेखौ जोङो खावलायलांदों जोंखौ जे गासैबो हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम बैष्णबी बुद्ध जेसेबां धोरोमारि नितियारि दङ नेमखान्थियारि दङ बे गासैबो दंनाय मानिया जुदि न'खर जग्य होयोब्ला अग्नि ब्रह्मनो गथायोब्ला अग्नि ब्रह्म पुरहितनो गथायोब्ला निश्चय गाबोननो सयथ' जुग फैगोन नाथाय दा जों ब्रह्म जों जग्य होयो थिग नाथाय नबेसेया जोंथ' पुर्निमा अमाबैसा बा माबा मोनसे फोरबो बैसागु आमथिसुवा महालया माग आरो बिनिफ्राय माखासे जों बानायनानै लानाय जितु जोंनि धोरोम गायसननाय सान आरो बिनिफ्राय मागि पुर्निमा बायदिसिना बेफोरबायदि मोनसे फोरबो बानायनानै लानाय बेफोरखौल'सो जों होयो नाथाय न'खर निथ' होग्रा साबेसे दङ हमनानै ला नैबे जोंनि खासिबारि लान्दासुरियाव 45 गिरि दङ 45 गिरियाव दा बुंनो थाङोब्ला खोब नौघर मा दङ होमबा बांसिनानो थाबाय नित्य होया बिनिख्रुइ बांसिन बयनावबोदि हिन्दु ख्रिस्टियान बांगाल जंगाल गासैबोदि ओंखाम संगासिनो दङ हाग्रा सावदों दाखोर दाला सावदों अर सायदों गारि मथर खारदों बेसेबां कलकारखाना सलिदों बेसेबां गाज्रि जादों आबहावा बेसेबां गाज्रि जाखो बेखौ सोदांनांगौआ बे गु घर जेनेबा गु न'खराल'सो नित्य होनायजों खारगोन बेबोथ' दिसन्दियाबो नङा अनलि प्राप्त सन्दिया प्राप्त जग्यल'सो होनाय जायो बिथिं सान्द जग्यबो होआ मानोना खरसानि खोथा दङ जाहैबाय नालाय नैबेनिखायनो जोंनि गुरु आफामोनहाबो खावलायदों परमहंस शिबनारायण स्वामी आफानिफ्राय लाबोनां गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया नैबे नित्य खान्थिखौ खिथालांनो हायाखैमोन नाथाय 1960 मायथाइयाव लहित आफाया गावनो गोसो गाबखांनानै कलकातायाव थांनानै परमहंस शिबनारायण स्वामी आफानि शिष्यआ जाबाय महिनी महन चट्ट'पाध्याय बिनि शिष्यआ जाबाय सासे दं माबा नाममोन बावबाय आं बे सासेनि आरो शिष्यबाव शक्ति साधन कले बे शक्ति साधन कले बाबानिफ्राय बै माखासे बिजाबखौ जितु गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफा लाबोनो हायाखैमोन बे बिजाबखौ लहित आफाया लाबोबाय लाबोनानै बिनिफ्राय फोसावफैबाय लाबोनानै फोसावफैनानै बिनिफ्राय बियो माबायाव गावनि बुंनाय मथे 1973 आव बियो धोरोम फोसावजेनदों बिनिफ्राय 1975 आव दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफाद होननानै आफाद दादोंमोन ओमफ्राय दा दैदेनखौ गारनानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादल' थाबाय बेनि सानखौनो 1 सेप्तेम्बरखौ जों फालियो दा बेबादि नैबेनिखायनो बेवहाय गोबां नित्य नियमनि बायदिसिना नित्य होनांगौ मानांगौखौ बे मोनबोनायखाय जोंनो फोरोंलांदों दा बिदिनो जा जोंनि रुंसारि जालांनाय जगेश ब्रह्म आफायाबो नित्य होनांगौ होनना फोरोंलांबाय दिखा होनानै आरो बिदिनो दा थानाय जोंनि मनरन्जन ब्रह्म आफा जोंनि गुरु दासान्दि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसारक संसदनि बे गुरुआबो नित्यखौ होनांगौ होननानै बुङो आरो बिदिनो जोंबो बेबादिनो फोसावगासिनो दं नित्य होनांगौ ब्रह्म धोरोमनि खान्थियाव नित्य होनांगौ दा बावहाय ब्रह्म धोरोम सिबिग्रा जितु अग्नि ब्रह्मखौ लानानै अर ब्रह्मखौ लानानै आहुति होग्राफ्राल' जग्य होग्राफ्राल' जि मावनांगौ बे नङामोन जोंनि ब्रह्म तत्त्वआव अमृत सागराव दङ अपक्ष फल उ पुष्पर सम्बन्धे नाम गोथां फिथाइ आरो बिबारनि सोमोन्दै लिरलांदों जे बिबारखौ बिफाङाव थानाय समाव मानसिया खेबस'योब्ला बै बिफांनिफ्राय बिबाराव दावखोबाय थानाय रस जोंनाव जेरैहाय नैबे थैया खारखोगासिनो दं आसिखौ थबस्र' दानस्रांनाय लोगो थैया सिदावलायगोन थिग बेवहायबो बिदि जायो जों नुवा खान्थि ओंखारोना बेनो बिसिनि थै बे
रसखौ नागारै समावनो जों खायोब्ला बार सोदांनांगौआ खम जायो सक्तिया बेनिखायनो आरो बेबादिखौ खानांगारोब्ला बेनो सेवनोबो रोङो बेनो मोनामो दुर्गन्ध जायो नाथाय बै गाव हारसिं नागारनानै सिरिनाया बे मोनाम रोंला बेवहाय दुर्गन्ध जाला मानोना रसा गैला दावखोगाबाय बेहा जोबनांखासिगौ बेबादि ओंखायनो जों जाहाथा बिबारखौ खानो मोना होननानै जोंखौ बुंलाङो साननिगिरि सानजा बोराइ बाथौ राजा सोरखौ होनदों बे दुनियायाव बे मुलुग संसाराव बयनिख्रुइ बोराइसिन सोर दङ बे हप्तबृहति जायखौ जों हा दै अरबो बुंलांबायना बे मोनस्नि तत्त्वआ हप्तबृहति होनना बुङो बेखौ बे मोनस्नि तत्त्वआनो बोराइसिन आरो साननिगिरि सानजा बे सानानो बोराइसिन बयनिख्रुइबो सानानो सृष्टिकारक जायनि जाहोनाव मोनसे जुग बासिष्ठ मुनिया जुग बासिष्ठ रामायणाव लिरनाय मथे आं नुनानै एसे थुखिनानै लानायखौ बेखौ श्लोक दङ एसे मा होनदों जत सर्वाणि भूतानि प्रतिभान्ति स्थितानि स जत्रैव उपशमं जानति तस्मै सैतात्मने नमः होनना बेवहाय मा बुंदों जायनिफ्राय फैनानै जोङो जिउ जिबि महरै गोसारलानानै दंफैयो होनना बुंदों जायनाव जों फिन थांफिननानै थाहैनांगोन बै सैथ' आत्माखौनो खुलुमो बे श्लोकआ होमबा जों सानावनो थाहैफिननांखागोन साननिफ्रायनो गावस्राना फैदों बेनिखायनो गीतायाव मोनसे बुंदों मा बुंदों बे आत्माखौ ना सिखायानो बौवो ना अरानो खामो ना बारानो फोराननो हायो ना दैयानो सिनो हायो ना सिलाय गुलियानो गावनो हायो बे आत्माया थैया अजेय अमर बे आत्माया फिन परमात्माजों थांफिनो आरो बे परमात्माया बिनि नैबे जोनोमाव मा मावदोंमोन बियो बिनि फिथाइखौ होनानै फिन जोनोम होफिनो सोरजिहोफिनो जायफोरनाखि सोर्गबास जायो सोर्गबास होनना बुङो ना सोर्गो मोननाय जायनाखि मोजां मावबाय मावफैनांगौआ गैला बेहा मुक्ति मोनबाय फोन मोननाय होनना बुंदों बर'आव बियो पुर्ण परम जतेश्वर परमात्मा साननारायणजोंनो थाफिननो मोनबाय बेजों थाफिननो मोनबाय बिलिन जानानै थाबोनो मोनबाय बेहा थैलाय उजिलाय जेबो गैला बावहाय गांनायबो गैला उखैनायबो गैला मावनांगौबो गैला दांनांगौबो गैला आनखि नैबे 84 लक्ष जनियाव फैनांगौ गैला आरो गैला गीतायाव बुंनाय दङ उद्धरवं गसन्ति सत्तस्था मध्य तिष्ठन्ति राजसा जगैन गुण ब्रिटिष्ठा अधु गसन्ति तामसा उद्धरवं गसन्ति सत्तस्था माने सत्त थाखोनि सत्त गियाननि मानसिया मोजां खामानि मावनायनि थाखाय सोर्गोबास मोनो गोजौआव थायो बेनिफ्राय मयदे तिष्ठन्ति राजसा रज गुन दङब्लाबो इसोरजों अनजाथावना खामानि मावोब्ला बे फिन मानसि जोनोम लाना रज गुननि दारै फिन मानसि जोनोम लानानै मुक्ति मोननायनि राहाखौ मोननो थाखाय मन्दपुरियावनो थाफैफिननाङो आरो बेनिफ्राय अधु गसन्ति तामसा जाय मानसिया जेब्लायबो थामसाफथि बायदिसिनाजोंनो दिन थाङो जेबो इसोर होननानै मिथिनो रोङा बियो गावनि जिउआव मा मोनजायो बेखौल' जानानै थांनानै थाग्रा मानसि गाहायथार एकदम साननाय निस्सय साननाय बेखौ तम'गुन साननाय ना खोमसियाव आन्दायनाय बेबादि थाखोनि मानसिया अधपतनाव गोग्लैयो बे सैद्य भबनाव बयनिख्रुइबो हायसिनानो जाबाय रसातल बे रसातलाव थांबानो अयनायसिन जाहैबाय आरो बेनिफ्रायसो फैयै नैबे दहाय आफा बुंनाया 84 लक्ष 84 लक्ष उजिफिननांसिगोन बे मानसि जोनोम लानो नैबेबायदि आरो बेनिखायनो मानसि जोनोम लानायाव मुक्ति मोननायनि लामा थानायखायनो बै माखासे सर्वश्रेष्ठबो होनबाय सर्वश्रेष्ठ मानब नाम देवता इन्द्र देवता जम देवता बायदिसिना देवता बे देवता माने मोनफा मोनफा मोदान्थि जेरैहाय जों अलंबार हिसाबै नुयो बेफोरबो मानसि महरै उजिनानैसो आरो मुक्ति मोनफिननो लायो होननानै ऋषिमुनिफ्रा बेदान्त लिरनानै गालांदों आरो नैबेनिखायनो ब्रह्म तत्त्व होनबाथाय बिराद गोथौ बिराद बुजिनो हाया नैबावहाय माखासे जोंथ' संसारि जिबनाव थानाय आफा संसारि जिबनाव थानानै जों गावनि न'खरनि सिन्था बेराफारसे धोरोमनि तत्त्वखौ जोङो मेलेमाव सोनांगौआ बहुद गोब्राब बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जों जेसेबांनाखि मुलुगाव दङ बयबो जुदिहे सैत्य धोरोमखौ नागिरनानै सैत्य माखौ बुङो बेखौ नागिरोब्ला ब्रह्मखौ मोनगोन सैत्यआ
जेब्लायबो सैथोयैनो दङ बे सैथोआनो गोथारबो आरो बेनो गोथांबो बिनि अनगायै रावबो गोथां गैया बिनिखायनो मोनसे समाव जगतगुरु शंकर आचार्यआ बुंलांदों तत्तं सिन्तेय सततं सित्ते परिहर सिन्तं नत्सर बित्ते बे निगुर तत्व होनना बुंदों हमदांख'नो हायै मिथिख'नो हायै तत्वखौ बिजिरनो नाजा बेखौ बुजिनो हास्थाय होनना बुंदों बेनिफ्राय परिहर नागार होनना बुंदों परिहर माने नागार माखौ नागारनांगौ नत्सर बित्ते जायफोरनाखि जिउबो दान्दिसेयारि थाखा फैसायाबो दान्दिसेयारि माइ माइरङाबो दान्दिसेयारि गावनि बिसि फिसा गासैबो दान्दिसेयारि बे दान्दिसेयारिनि थाखाय साननायखौ ज्राब गार होनना बुंदों बेनिखायनो जोङो बयबो जुदिहे मोजांखौ नागिरोबा सैथोआ अकल बे हा दै अर बार अख्रां अखाफोर सानजुथिनि अनगायै जेबो सैथो गैया आरो गासैबो दान्दिसेयारि बिसोरनो ब्रह्म शक्ति जानानै गासैबो ब्रह्मनि अंग प्रत्यंग आथिं गांखं जानानै दङखायनो जोंनावबो बेफोर दङ आरो बे थानायखायसो जोङो मा होनो परम ब्रह्म जेरै आबुं जोंबो आबुंखायनो जग्य होनाय समाव जोङो आबुं महरै बिमा बिफायानो आबुं नालाय जोंबो आबुं आबुं महरै बयखौबो लाफानानै आबुं महरै खुलुमो होननानै बुंनाय जायो आरो बे समावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन जासिहरबाय लोगोसे दिनै जोंहा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो गाहाय फोसावगिरि आफा रुसेल बसुमतारीनिफ्राय ब्रह्मआ माखौ बुङो बिनि सायाव जों गोबां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनबाय खोनानो मोनबाय आरो गोबां बाथ्राफोरखौ गेबेङैनो बे आफाया जोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होलांबाय दा दिनैनि बे सुंद' समनि गेजेराव ब्रह्मआ माखौ बुङो बे आयदानि सायाव गेबेङै बेखेवथिनानै होनायनि थाखाय आङो रुसेल बसुमतारी आफानिसिम ब्रह्म गियान चेनेलनि जानानै रोजा रोजा खुलुमनाय सिबिनायखौ फिन जासिनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय